फाइनेलथ' जायाखै नालाय दा जोंहा माबा मोनसे अजद दङब्ला बिनि सायावहाय सोदांफिननायनि दाबो खाबु दङ समा फैगासिनो दङ ओंखायनो द्राफ्टनि सायाव सावरायनायनि अजद दैखांलायनायनि बयहाबो मोन्थाय दङ आरो बेखौ जोंबो बे अजदखौ जोंबो खालामदों जोंबो सेटिसफाइ नङा बेनि सायाव जोङो सावरायगासिनो दङ। नाथाय सार हाग्रामा महिलारिया मैयासो बे डिलिमिटेसन ड्राफ्ट फोसावनायाव एबसुआरि इउपिफोरा लोब्बा दं होननानै बुंदों। आरे सरकाराथ' जोंनि लुबैनाय बायदि जानांगौ होननानै आपिलखौ खालामखागोन आरो दाबो जों आपिल खालामगोन अदालगुरिनि एमपि माबानि बियाबनि सिङावहाय जोंहा सेटिसफाइ जायाखै बेखौ जों आबसु नङा साफ्रोमबो बर' साफ्रोमबो बिटिसि बासियानो बर' सानथालि बिदि डिफारेन्स गैयालासेनो साफ्रोमबो आपिल खालामगोन बेयाव हाग्रामाया राजखान्थि गेलेनो नागिरबा जागोन नामा मालाबा ख्रिस्टान जाफ्लानाय मालाबा सतजंखि जाफ्लानाय मालाबा मुसलमान जाफ्लानाय जों बिदि राजखान्थि खालामा राजखान्थिया आलदा धोरोमा आलदा जों बेफोरबायदि धोरोमखौ लानानै राजखान्थि खालामनो नागिराखै बे धोरोमखौ लानानै राजखान्थि खालामनायनि थाखायनोथ' बर'नि गेजेराव मोनसे समाव ख्रिस्टान हिन्दुनि डिफारेन्स फैदोंमोन बेखौनो आरो दा बिपिएफआ सोरनिबा फाफ्लियाव हमनानै खालामफिननो नागिरदों। थेंक इउ।